हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव माबोरै दं लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोन गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आरो आंबो मोजाङैनो दं आरो बेबायदिनो जोङो बयबो मोजाङै मोजां थालांबाय थाथों लोगो मोनलायबाय थानो हाथों दा बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबबाय दा लोगोफोर आङो बे समावहाय माने एसे न'नि खना खनला उसुं उला गिदिंनानै एसे मैगं बुथुमबाय थादोंमोन दा बिराद मोजां मोजां ओरैबायदि गोलाव गोलाव आं माने नायदिंनायावनो मैगं नायदिंनायावनो थास' आथिं मोनबाय एखे गोलाव गोलावथार 5 फुटसो दङबा आजां गाजां गोलाव गोलाव थास' आथिं मोनबाय दा बेखौ आङो खानानै दोनहैबाय आरो दा बेखौ ओरैबायदि मोजां लानजाय होदेरनानै जानोसै लानजाय होननानै बुङोब्लाथ' जोङो मा होनो ना बा दाउफोर होनानै जायोबा बिराद बरिया गोथाव मोनजायो गुबुना माबायदि मोनजायो आं मिथिया खिन्थु आङो बिराद बरिया मोनजायो आरो नाजों नङाबा दाउफोरजों जायोब्ला बिराद बरिया मोनजायो आरो दा बेबो न'आवनो लोगोफोर आं गोजानाव लायाखै उसुं उला गिदिंनानै आङो बुथुमनाय थास' आङो दानस्रांनानैसो गारनो नागिरदोंमोन थास' बिराद जाबाय होननानै नाथाय दा बेबायदि माबानायखाय मा होनो थास' आथिंखौ नुनानै अननानै दोनबाय आरो दा आथिंल' नङा दायो बिबारबो मोनजासिगोन र' लासैनो दा बिबार जानो थाखायबो आं दोननोसै ओमफ्राय मेसेङावहाय बेदर थास' बेदरखौ बिनि बेदरखौ जानोसैलाय आरो नाफोरजों बिराद बरिया मा होनबाबो जानो हायो थारमाने हाग्रानि थास'खौ आङो गोथावसिन मोनो बायनाय गायनाय बे आसिना थास'फोरनिख्रुइ लकेलनि थास'फोरखौ आं गोथावसिन मोनो आरो नाफोरजों आरामसे जानो हायो दा आं ओंखायनो थास'फोरखौबो दानस्राङासै एवस्राङासै ग्रौ ग्रौ जादोंमोनबाबो आथिं बोथिसे आङो खानानै दोनबाय जोंनाथ' मानसिया बारा बुरजा नङा नालाय फिसाजोजों साथामल' जायो दा बेवहाय माने बिराद मोजां बोथिसे मोनबाय आरो दंबावोमोन आं खाजोबनो हायाखिसै दा बेखौनो आङो दाहाय बिराद मोजां संनोसै हिनजावाबो गैया दा गामियाव माइ गायनो लेंफैनायखाय माइ गायहैबाय दा ओंखायनो आङो ओरैनो गोदाव सोराव मोननायखाय आंहा जेबो दिनै खामानि गैथ'वा नालाय दा बे समावहाय आङो मैगं बायदिसिना नागिरनानै दोनबाय आरो दा बेखौ सायनानै आरामसे मोनायाव जानोसै आरो दा सानावथ' सायनो हास्लाबला नालाय दा सायनो हास्लाबैखाय दा मोनायाव जानोसै आरो टाइमबो लायो गोथावबो खस्थ'बो दं आरो बे मैगङा ओंखायनो दा मोनायावसो जासिगोन दा बेखौनो आं देखायनोसै नोंथांमोननो नैबेनो थास' आथिङा ओरैबायदि गोलाव गोलाव 4 फुटसो जागोनदां अबेबा दा बेखौनो आरामसे माने नाजों जानाय जायोना बयलारजों जानाय जायो बेखौ आरामसे जानोसै एसे दंबावोमोन खाजोबनाय जायाखै नै बा गोलाव गोलाव आरामसे दा मोनायावसो जासिगोन आरो बेनो लोगोसे दोननांगौ आजां गाजां खनलायलायनानैसो दोननांबाय गोलावानो बियो थास' माइब्रा ना मा होनो बेखौ माइब्रा थास' ना मानि दा बेनिफ्राय लोगोफोर बेवहाय नैबेवहाय एसे दाउ दोनो नालाय आङो दाउ गग्रा बियो बेनिफ्राय दा बेवहाय दाउसा फिसा गाबबाय थादों माखासेया मैयानो ओंखारबाय माखासेया दिनै ओंखारदेरबाय आरो बिराद रेरेद थेरेद दा मैया दाबायदि समावनो बा 9थासो समावनो ओंखारनाय नालाय माखासेया दा बिसोरो आदार गोबां उखैबायदां मासेया राखांजोबाखै दा बेखायनो आं बरनासै दा मा अबस्थायाव दं आं बेखौ नायनो र' राखांदोंना राखाङाखै बरन जादोंना जायाखै आं बेखौ नायनि नोंथांमोनाबो नायलांफाबानो थाबानो जाबाय दायो नै मोनाबाय लोगोफोर बे मोना समावहाय आङो माने हिनजावा एसे मेंनाय मोन्दोंनो माइ गायहैनानै दा बेखायनो आङो एसे ओंख्रि संबाय संनाय खावनायखौ आंखौ थिननायलाय आं दायो संगासिनो दङ ओंख्रियाबो ओरैबायदि गोथाव मेंनायजों गोथाव गोथाव जानो लुबैदोंनो ओंखायनो दा बयलारजों आलुजों संबाय आं नेरसिं बिलाइ होलायनानै नै गोदौगासिनो दङ बरिया गोदौबाय आरामसे संगासिनो दं नै बिराद बरिया गोदौखाबाय नै मोनामनायाबोथ' जि गोथाव मोदोमबाय मोनामनायथ' होना बेखौ मोदोमनाय आजां गाजां गोथाव मोदोमबाय आरो नेरसिं बिलाइ होनायखाय
लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैथारदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। दा बिदिबा दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।